हिनजावफोर जेबो लाब गैया बे मोनसेल' मोसादोंमोन आङो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय लन्थं मडार्न जुग मेथाइखौ लानानै आरो बायदि रोखोमनि लन्थं फाथं भिडिअ दख'ना गाननानै बानायनाय बैसोर आइजोफोरा दिनैनि दिनाव माबोरै थरख'नाथ निमाहा बिफैखो गाव गावनो ससियेल मिडियायाव नोंथांमोना सानदों जानो हागौ बिनि गुबै खारनखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो बैफोर आइजोफोरा दिनै स्वयं गावसोरो निमाहा बिफैदों गोबाङाथ' बे नैबे भिडिअखौ नुखाबाय लथ्रायनि खोथायाबो फैगासिनो दंबावो दै जोबाखै जेबो लाब गैया हिनजावफोर जेबो लाब गैया आंबो माने खानसे एसे लोंनाय निसा मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दख'ना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो गासैखौबो निमाहा बियो जों लाजिदोंबो गोबां दुखुबो मोनदों गोबां बोरैबा मोनदों खर'फ्रा खेरें मेरें सालाबायदों आङो दाख्लै बावैसो सिगां लान्थं जुग गोदान मडेल गान ओंखारनायाव आङो दख'ना बोखोनानै मोसादोंमोन बे मोनसेल' मोसादोंमोन आङो आरो बे आं मोनसेल' मोसानाय आं अखानायैनो आङो लोगोफोरखौ गासैखौबो आङो सरि बिदोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय होननानै हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना आं दा बेखौनो बुंनो सानो बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना जाहाथे आंखौ निमाहा होदो सानस'नो हायैयाव मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय माने बेबायदि जागोन इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन दा बेनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना बै माखासे भिडिअनि थाखाय नोंथांमोनहा बुंबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे आंखौ बयबो निमाहा खालामदो भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे आं आरो इसेबां बुंनोबो रोङा लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर आं दा रायजो राजा गासै नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय बिनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय निमाहा होगोन होनना आसा खालामबाय थ' नैबे भिडिअआ मेनलि बोरैहाय निमाहा बिनाय मानाया फैखो होनोब्ला अर्थात दुलाराय बाथौ गौथुम आफादनिफ्राय मानगोनां सोद्रोमाफोर बिसोरो जे बुंदों नैबे बेथ' जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बेखौ गोबां जायगायावनो जोङो रायज्लायगासिनोबो दङ दा मोनसे खोथाया बेखौनो जों बुंदों दिनै बर' माहारिखौ जाय बर' आइजोआ दख'ना गानो आर'नाइ एरनो रोङो खोब जोंनि बर'नि एक्सट्रा कालसार जाय कालसारा आसामाव रावजोंबो गोरोबा बेबायदि ड्रेसफोरखौ लानानै दिनै माखासे बर' आइजोफोरा खोब जोंखौ ससियेल मिडिया फेसबुक आरो इउटुबफ्राव लाजि फोनांगासिनो दं बेयो जोंनि थाखाय गोबां माने दुखु होदों बर' बिमाखौ आरो जाय दख'नाया माने बिश्वआव बर'आ एक्सट्रा ड्रेस दं होनदों ड्रेसजों माने बर'खौ सिनायथि होनो थांदों बे दख'नाखौबो लाजि फोनांनाय जादों बे बेलायाव माबायदियै जोङो बिथांमोनखौ जोंनि बे ससियेल मिडियायाव गाज्रि माने बर'खौ फाननानै गावजों लोगोसे बर' समाजखौ फानदों बिथांमोननि थाखाय जोङो सिन्था खालामगासिनो दं जायनाखि बिबुंथि होदों मोजां बिबुंथि आरो थारैनो बेफोरबायदि आफाद जोंनियाव थायोब्लासो जौगागोन दानिया फैदों गुबै खौरां लटारिनि सायाव गोबाङानो सेटिसफाइड गैया मानो होनब्ला खेलायाथ' जादों होनबाय दे गुबुन खेलाखौ पाब्लिकनियावनो खुंदों नाथाय बुक खेलाया अबाव खुंखो भिडिअआ बोरो माब्रै गावनायमोन बेबोथ' प्रुफ थानांगोन मोनसे गोबाङा एनडिएफबिनि खोथा फोथायनानै लादोंमोन दा बिनि सायावहाय गोबां खोथा ओंखारगासिनो दङ पाब्लिकआ नोंगौ जों फोसावनायाव जोंनि थाखायबो लानाय जादों आरो लादों जोंबो टिकेट हरदों दा बे खेथ्रआवहाय अभियासलि पाब्लिकआ जोंखौहाय बुङोब्लाथ' पाब्लिकनि थाखाय जोंबो नायखानांगोन बिनि थाखायनो मा इनिसियेटिभ लानाया गाहाम नैबे फैगौ प्रसेसआव थांबाय थागोन